फंनैसो बिबुंथि होदो आच्छा आङो गथ'फोरखौ बेवहाय दाखालिसो माने जों बेरायफैदोंमोन आरो जायगायाव बेरायफैनानै माने जिबादि खंख्ला मोनदों माने गावसोर गोजाल' रंजानो खस्थ'खौथ' जों बयबो दजिरेदि गियान लाइब्रेरिनि थाखाय बयबो खस्थ' खालामदों दा बिथांमोनजोंबो जों लोगोसे रंजानो थाखाय हौवा हिन्जाव उन्दै गेदेर फैनानै सिरिसे रुमबां मोसानानै जों बेवहाय रंजाफैदों दाखालि जे लकडाउननि गेजेराव जों मोजां रोखोम जोंनि प्रग्रामखौ खुंफुंनो मोनाखै बेखायनो जों दिनै सरलपारायाव फैनानै मोजां रोखोमै गोसोनि एकदम आद्रा थानायखौ फुरा खालामफैबाय जोङो थेंक इउ बिथाङा जाहैबाय गियानोदय लाइब्रेरिनि आफादगिरि खुलुमबाय रिबु ब्रह्म आङो बिथाङा बिराद मावथि नोंथांमोनखौ बेबायदिनो थुलुंगा होबाय थायोब्ला दे होनबाव सार नोंथांमोनजों आङो बेबायदिनो लोगोसे अरायबो खामानि मावनो गोसो दा नोंथांमोनाबो बेबायदिनो आंनि थांखिखौ फोथाय आरो मदद हो अब्लानो नोंसोरखौ बेबायदिनो बायदि हाबाफारियाव एकदम समायना रमायना रंगिनायै आं बेबायदि दैदेनलांबाय थानो गोसो जागोन बिखाबो दानानै जिर'जोंबाबो हिर' खालामगोन गोजोनथों सार गोजोनथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय गियानोदय लाइब्रेरि थांनानै थादों आलारि सोरां कृष्टि आफाद थांनानै थादों GFC फुटबल क्लाब थांनानै थादों आच्छा दिनै जोङो बिथाङा जाहैबाय जोंनि गामि गोरा दे आच्छा जोङो दिनैहाय जोंनि दतमा गियानोदय लाइब्रेरि आलारि सोरां कृष्टि आफाद जोङो जयैहाय जोङो सरलपारा दावबायफैदों बेवहाय जोङो थांनाय सम जाबाय जों जोबोर गोजोननाय मोनदों जायगायाबो जोबोर नायथावथाव ओरै फारसे हायेनाव जाहैबाय बर'फोर थायो बर' नेपालि सावथाल आरो जों हाजोआव थायो भुटियाफोर एखेबारे सिनारिया बिराद मोजां दा फैनानै जों गोजोनफैदों आरो जोंनि गथ'फ्राबो गोजोनदों जोङो फैबाय थानाय समाव जों आरो दा जोङो थांनोसै समाबो जाबाय सानाबो हाबबाय दे